UPPL को थांखिनानै प्रमद बर' सारखौ थांखिनानै हाग्रामा महिलारी सारनि मोनसे गोख्रों बिबुंथि होदों बिथाङा बुंदों जे बिथांनि बुंनाय बायदिब्ला दिनै बिटिआरआव मा खालि फेस्टिवल खालि माबा मिशन माबा मोनसे बेफोरबायदि जों मा जानो बेबायदि माबा जौगानाय फैगोन नामा दिनै हमनानै लादो दिनै लिटारेचार फेस्टिवल जाबाय माबा माबि फेस्टिवल खालामबाय एडुकेशन फेस्टिवल बहुत फेस्टिवल खालामबाय नाथाय बे फेस्टिवला माबा फुटबलनि माबा लिगनो बुहुतनो बिभिन्न खालामबाय नाथाय बेफोर फेस्टिवल जाबाय गासिबो मा खालामनाय रां थगायनानै जानाय प्रमद बर'आ रां थगायनानै जानो थाखायसो बेफोरबायदि फेस्टिवलखौ खालामदों बेफोरबायदि फेस्टिवल खालामनानै माने खुनु मोनसे पाब्लिकनि रायजो राजाफोरनि जेबो डेभेलप जाया बे बाथ्राखौ आगु बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी सारा फोरमायदों दा भिडिअखौ आं नोंथांमोननो ससे होगोनसै नोंथांमोना नायना लाग्रोबानो जाबाय देरहासार जानानै सरकार दागोन अब्लासो थाल मोनगोन बियो इउपिपिएल सरकाराथ' बेनो फेस्टिवल आरो माबा माबि मिशन लागासिनो दं गासिबो क्लबजों बेफोर मिशन आरो फेस्टिवला फैसा दिहुननानै जानायनि मिशनसो फैसा दिहुननानै जानायनि फेस्टिवलसो खोनाबाय लोगोफोर नोंथांमोना नङा होमबा स' दिनै हाग्रामा महिलारी सारा बे बाथ्राखौ बुंदों दिनै जेनाखि बाक्सा जिल्लानि मथंगाफुरियावहाय मोनसे बिपिएफ दोलोनि मोनसे गेदेर मोनसे जयनिं प्रग्राम दंमोन आरो बे प्रग्रामावहाय दिनै बाहागो लानानै माने बिपिएफ राजखान्थि हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारी सारा बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा स्पष्ट बुंनानै होदों जे खुनु मोनसे बिटिसिआव दानि बिटिआर गभर्नमेन्टआ खुनु जौगानाय जायाखै जेबो जौगानायानो फैयाखै दिनै बिथांमोना माबा माबि फिग मिशन माबा मिशन हेन्थेन मिशन खालामदों माबा बेफोर मिशनजों जेबो जाया होनदों जेबो जाया ओमफ्राय मा होनना बुंदों जेखि आरो बेफोरबायदि फेस्टिवल खुंनायजों जेबो डेभेलप जाया मा डेभेलप जागोन बेनि गेजेरजों लाख लाख थाखा माने खहा जागोन नाथाय बेनिफ्राय मानसिफ्रा मा माने रोंनो हानो मा मिन्थिनो मा डेभेलप जागोन बे बाथ्राखौ बुंदों गतिके बेफोरबायदि गिदिर फेस्टिवल खालामनानै थाखा खरसा खालामस्लायस्लाय गिदिर प्रग्राम खालामनानै थाखा खरस खालामस्लायस्लाय रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोननि संसार जानाय सुजुग सुबिदायावहाय माने रां रुफाखौ बिथांमोननो मदद खालामनानै होननानै बिथां हाग्रामा महिलारी सारा बुंदों दा बे आयदानि सायाव नोंथांमोना फोरमायनो हागोन जे बिथां हाग्रामा महिलारी सारा बुंनाया प्रमद बर' सारखौ बुंनाया बे बाथ्राया बेसेबां सैथोमार आरो बिथांमोना बे बाथ्राखौ रियेलि जिउआव बुंमारदों ना राजनीतिक सार्थनि थाखाय बुंमारदों नोंथांमोना बिनि सायाव माने आन्दाज खालामदो आरो ना सारि जारि खालामनानै नायदो आरो बिनि उनाव नोंथांमोना बुंदो खिन्थु दिनैसिमबो नोंथांमोना बुजिना लानांगोन दै ओरैबायदि बिपिएफ बाबो माने बुहुत माने जयनिं हाबाफारि लागासिनो दङ ओमफ्राय ओरैबायदि इउपिपिएलआबो बुरा जयनिं हाबाफारि लागासिनो दङ खिन्थु जोङो आसलि मेन माने दावहाखौ एबा फिथाइखौ जोङो जेब्लानाखि इलेक्सन जागोन बेवहायसो जों मोननो थांगासिनो दं दिनै थारिखआव जों रावखौबो जेबो बुंनो हानाय नङा मानो ओरैबो फुरा नारा नाथा दिनै बिपिएफआबो खामानि मावगासिनो दङ ओरैबो नारा नाथा इउपिपिएलआबो मा खामानि मावगासिनो दङ गाव गावनि राजखान्थि हान्जा एबा गाव गावनि राजनितिखौहाय गोख्रोंसिन खालामनो थाखाय बयबो जानजि खालामगासिनो दङ आरो दिनै नोंथांमोना दहाय नुदों कि मा होनना बुंदों जे एनडिएजों माबा खालामनायावहाय गासै 14थायावहाय 12था समस्तिखौ देरहागोन माने माया एनडिएनि केन्डिडेटफ्रा बेखौबो जों मिथिनो मोनबाय बिटिसिनि इएम बिथाङा बुंदों ओमफ्राय दिनै नोंथांमोननि गेजेराव बेनो जाहैबाय मा हाग्रामा महिलारी सारा दिनै थख' बाथ्राफोरखौ दिनै बुंगासिनो दङ कि हाग्रामा महिलारी सारा जे प्रमद बर' सारा बिटिसिआव मा मावगासिनो दं आरो बिथाङा मा खालामदों बिथांनि मावनाय मा गावनि थाखाय गावनि हाबनायखौ नायदों ना बिथाङा मा खालामदों बुंनो थाङोबा दिनै जों मिथिनो हाबाय कि रोजा रोजा माने कारापसनखौ दिनै माने प्रमद बर' सारा खालामगासिनो दङ जों बेखौ दिनै फिल खालामनो हाबाय आरो सोरनिफ्राय हाग्रामा महिलारी सारा बुंनायनिफ्राय अके दा गोबां बाथ्रा आरोना दा नोंथांमोना बुंदों दिनै होनदों प्रमद बर'आ कारापसन खालामाखैबा बे प्रमद बर'नि बिसिनि गोदोनाव माने आजां गाजां लाख मोनसे हार थाखो सनि माला गानखो बिदि होननानै माखासे बुंदों ओमफ्राय गोबाङा बुंदों हाग्रामा महिलारिया जुदि कारापसन खालामाखैबा बिथाङा मानि थाखाय आजां गाजां न' बां लुखो आजां गाजां हा लुखो आजां गाजां गारि घोड़ा लुखो नों मा बुंनायदों बुरबक होननानै गोबां मानसिफ्रा आंखौ बुंदों नाथाय आङो बिनि थाखाय बुंग्रा नङा आङो जाहैबाय मा इनफरमेसन नोंथांमोननो होदोंसो मानोना आंनि बे चेनेला निउस टाइप आरो निउस एन्ड इनफ्लुएन्सार एन्ड मिडिया आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव होयो मानोना बेफोरनो आंनि मोनसे इउटुब चेनेल खुलिनाय बेनो आरोना बाथ्रा माने जेखौ फोरमायनांगौ दं फोरमायनानै होबाय खिन्थु ओरैबायदि नारा नाथा खामानि मावगासिनो दङ फैबाय थानाय लकसभा
place ni thakai Hagrama Mohilary most welcome for me, and Pramod Boro sir also most welcomes for me, because they are the leaders of our bodo community and in our BTR regions. That is why I love them. Manana आङो Pramod Boro सारखौ मोजां मोनो, Hagrama Mohilary सारखौ मोजां मोनो, मानोना बिथांमोना जे बाथ्राखौ माने बुंनायदों आंनि फिलिंआव बिथांमोना राजखान्थिनि सार्थआव बुंनायदों, but no matter बेफोरो okay बेथ' माने ओंखायनो रायजो राजाफ्रा जा मिथिनांगौ दं आरोखि. So thank you, bye bye.